लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ फिन खेब बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आङो सनाफोर मोजां मोनोबा जोबजासिम मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आंनि चेनेलजों एसे गोदानै सोरबा खोनासंबा साबस्क्राइब खालामना होलांदो सनाफोर ओरैनो दाथां लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर आंहा साहा फुदुंलायबाय साहा लोंसै लोगोफोर दुगैखां लोबखां फुंनि खामानि मावखांनानै साहा फुदुंग्रोबाय आङो लोगोफोर ओंखाम ओंख्रि संसैलाय साहा बानायगासिनो आङो लोगोफोर जों गामिनि स्कुलनि सारमोनहा जोंनाव हासार लांफैदों हासार बानायनाय माबा माबि गायनाय प्रजेक्ट दंनो दिनैहाय स्टुडेन्टफोरखौ लानानै सारमोनहा हासार लांफैदों आरो जोंनाव गोबोरखि हासार जिगाब एरि लाङो स्कुलनि गथ'फोर लोगोफोर आंहा लकेल ना सानसे थारखौ जानाय बालाबोथियाजों नास्राय सेलथेब निस्ला नास्राय निस्ला आरो जाहैसै आंहा लोगोफोर दिनैहाय थारुनजों जानोसै न'आवनो सानायमोन आरो इयो बायनाय नङा संख्रि होनानै फुदुंजाया थैहांबाय लोगोफोर आंहा दिनैहाय थारुन ओंख्रि संसै थारुनजों ना हानानै आराम सुनानै लाखाबाय आङो थारुनजों ना बालाबोथिया गोथां लकेल जानोसै दिनै सनाफोर नायरि सेखांबाय आङो संसै लोगोफोर जाजोब्बाय आंहा दा संगासिनो साहा लोंखांनानै ओंखामखौ संलायबाय थास' आथिं फ्राय थारुनजों ना फान्थाव फ्राय ना बाथोनसो संसै लोगोफोर दिनैहाय न'नि ना सानाय मोन्दोंमोन नालाय एसे माइ बारियाव सानायमोन आरो दंग'आव ना एवफ्रामबाय आंहा लोगोफोर थारुनाव होनो बाथोन एसे बानायनोसै आराम एवफ्रामग्रोनानै लाजोबनोसै आं थारुनाव होनो थाखाय बाथोन एसे खालामनोसै आरो थास' आथिं जायोसै लोगोफोर ना बाथोन एसे एवबाय आंहा देनोसै मोनबाय ओरैजाय थास' आथिं फ्राय थारुन ओंख्रि थास' आथिं फ्राय ना बाथोन लोगोफोर दिनै ओंख्रिया बेबो मोनसिगोन जाबाय बेखौ देनोसै एसे बारा जादों नै लोगोफोर आंना दा थारुना रुइबाय आङो थारुनखौ थुग्लिजोब्बाय आरो नै ना होसनबाय ना
बालाबोथिया नास्राय ना गोथां लोगोफोर लकेल न'नि सानाय हासबेन्ड सानाय थारुनजों मोनबाय लोगोफोर थारुन होखांनानै फान्थावबो एसे एवबाय आङो फान्थाव फ्राय थास' आथिं फ्राय बे फान्थाव फ्राय जोब्बाय गासिबो लोगोफोर